गिबियावनो बयखौबो बरायनानै लालायबाय रायजोफोर गोथार गोसोजों फिन आरो खनसेबाव अननाय सानफ्रामबोनि बादि माने आं दाखालि नोंथांमोननो जे भुटान गेट खोन्थानो होनना बुंदोंमोन बेखौ दिनैहाय नायलांदो ओमफ्राय चेनेलफोरखौ साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय रायजोफोर फुरा बेस्थ' जादों आं माने फेसखौनो देखायनो हायैबाय जादों नै बर्थमानावहाय थ' रायजोफोर गाज्रि दामोन नायलां भिडिअखौ रायजोफोर बेयो नै इण्डियान गेट हाबजेननाय जोंनि इण्डियानिफ्राय हाबनाय गेट नायदो नाय मा रोखोम बेलासियाव माने ओरैबायदि मानसि जायो जों दा 12थासोआव दङ नाय नोंथांमोनहा नाय आरो बैहायनो ससे थांबानो माने भुटान गेटखौ नुखायो नायलांबानो जाबाय मा नों सोंहैदो थां
बेवहाय जोंनिया मानसि दंखायो भुटाननि मानसिबो। भुटाननि मानसि? औ। बै नों भुटाननि मानसि आसामनि मानसि जाहैबाय? औ सोंहरनानै नै जों बेरायनो फैदोंमोन लाखिनो होनबा माबा नङा। भुटाननि मानसिबाथाय नोंनाव लोगो दङ? औ। सालथे दङ। माहाय? ओरैहायनो। ए बर'? नंगौना माथाय? मा बर' सालथेरा नेपालि लांनाय। नोंनाव नाम्बार दंखायो? औ दंजोबो ना। ए। नै ओरै थांबाय ओरैबा माहाय थांनो फरायदोरा। हा?